बिथां रन्जन दैमारिखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव बिराद गोदोर मोनसे गुलाय गुजाय नांलाय खमलाय बुथारलायनाय जाबावगोन नामा मोनसे गेम जाबावगोन नामा आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन आं सानदों तारमाने बिथांखौ लानानै मोनसे बिराद गोदोर गेम जानो हागौ बर' हारिनि गेजेराव दिनैनि भिडिअखौ गासैबो थामनेल नायनानै मोनथिखाजोब्बाय खोमा आं मा बुंनो नागिरदों आरो मानो बुंनो नागिरदों आं जास्ट कुइसनसो खालामनो नागिरदों आं रावखौबो गाज्रि होनना बुङा रावखौबो मोजांबो होनना बुङा आं जास्ट किसु मानसिनाव कुइसनसो खालामनो नागिरदों आरोना रायजोफोरनियाव नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरगोन होननानै आं मिजिंथिबाय अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोसे खेबसेबाव जय हिन्द दिनै ससियेल मिडियायाव नोंथांमोना मा नुनो थांदों बर' हारिजों हारि नांलायलायनाय एनडिएफबि आरो इउपिपिएलनि माने केन्डिडेट नंगौना नङा सोरबा मायबा बुंदों सोरबा मायबा बुंदों बेनि सायाव आं बेनि सायावसो कुइसन खालामोन आरोना दिनै माने बिटिआर मोनखांनायनि उनाव मा जाबावगोन इउपिपिएल सरकार नंगौना नङा बिपिएफनिफ्राय इउपिपिएल सरकार जाबावबाय बिटिआरबो मोनबाय इउपिपिएलबो सरकार जाबावबाय परिबर्तन नांगौ जोंनो मायबा नांगौ गथ'फोरनो साख्रि होगोन मा होगोन जों खामानि होगोन हारिनि थाखाय जों मोजां खामानि मावनांगौ बर' हारिखौ डेभेलप खालामनांगौ मावगासिनो नायगासिनो नङा साख्रि मोनबाय सब मोनजोब्बाय आं रावनिबो सार्थ जानानै बाथ्रा बुङा गिबियावनो बुंखायो आंखौ रावबो पार्टिनि मानसि सिनाया आं रावजोंबो लोगो गैया आंहा पार्टिनिजों आं रावनिबो थाइसे मोनजायाखै आं रावखौबो सापर्ट खालामना बुङो नोंथांमोना आंखौ सोरनिबा सापर्ट जाना बुंदो बिदि साननाङा आं अन ग्राउन्डआव जाय बाथ्राखौ नुदों बे बाथ्राखौसो बुंगोन आं अन ग्राउन्डआव सोर मा बुंना लादो मिडियायाव बेनि सायावसो आं बाथ्रा बुंगोन मिथिबाय सोरबा बिथां सार हाग्रामा सोरबा बिथां सार प्रमद बर' बेनि सायाव नङा खोनादों ना अब्ला मा जाखो बाथ्राया ससियेल मिडियायाव जों मा नांलायनाय नुदों इउपिपिएलनि केन्डिडेट आरो एनडिएफबि दिनैनि दिनाव इउपिपिएलनि सोरबा केन्डिडेटखौ बिथां प्रमद बर' सार शिबखौबो सोरबा नाम खारिनानै रायग्रा जाबाय माने गियाखै डाइरेक्ट रायो सोरखौबा आरो गुबुन गुबुन बिथां सोरबा गबिन्द सार सोरबा उमुक उमुक डाइरेक्ट नाम लानानै रायो बेबो एनडिएफबिनि मानसियानो रायो नंना नङा मानो दिनै नोंसोरनो लोगो नांनानै दिनै नोंसोरनो मोनसे माबा जाबाय दिनै नोंसोरनो मानो नाम लालायनानै 3 बोसोरनि गेजेराव मानो नांलायदो आं बेखौ बुंदों आरो आंनि कुइसन आंनि लोगो नोंथांमोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर मानो नांलायदो नोंसोर दिनै नोंसोर नांलायनाय माने मा जायो मिथिबायना जोंखौ गादबनो चान्स मोनो गुबुना जोंखौ मिनिनो चान्स मोनो गुबुना जों दिनै गुवाहाटि टाउनाव थानानै माबा मोनसे खामानि मावबाबो जोंखौ मिनियो ओइनि नोंसिनि बर'आ इदि जालायबाय होनना निउसाव ख्ला फैयो जोंखौ मिनियो बुजिबाय जों मिनिजानो गोनां जायो अब्ला नोंसोरनो बेफोरबायदि खोन्थियोब्लाथ' जोंखौ गादबखागोन गुबुना जोंखौ चान्स मोनबानो दान्दा मारिखागोन नंना नङा दिनै इउपिपिएल सरकाराव मा होनदों दाख्लै बिथां प्रमद बर' साराबो मा बुंनाय मोनसे निउस नुदोंना नोंसोरो बारा गोबाव जायाखै मा बुंदोंमोन बिटिआराव जोंनो खामानि मावग्रा मानसिसो नांगौ खामानि मावग्रा मानसि नाङा गुड सापर्ट दं जों मोजां मोनदों बिदि बाथ्राखौ खोनानानै नाथाय सोर फैसा थाइसेबो जायालासिनो खामानि मावगोन नै कुइसना जालायबाय मोनसे बिटिआर सरकाराव इउपिपिएलजों खामानि मावग्रा मानसिया मोनसे ब्रिज बानायग्राया मोनसे लामा बानायग्राया थाइसेबो जायालासिनो बोरै मावगोन जाखाथारगोनथ' नै 100% जाखागोन जोंनाव कुइसन जाजोबो जों ब्रेनखौ इउज खालाम बेनिखायनो आं गासैबो होनो जों जेब्लासिम जों ब्रेनखौ इउज खालामा जों थगायजाजोबगोन दुनियाजों खादां ब्रेनखौ इउज खालामफुंबायमोन मायबा मोनसे बुंबा बेनि सायाव डाइरेक्ट कुइसन मारि मानो इदि बुंदो सोर जायालासिनो मावनो नोंगो बिपिएफ सरकाराव 17 बोसोराव जेबो मावाखै होनना बुङो आंथ' बुङाखै नोंसोरनो बुङो रायजोफ्रानो बुङो जेबो मावाखै होनना बुङो बेखौ आं मावदोंना मावाखै आंबो जेबो बुङा करापसन दोनो नोंगो करापसन जादों करापसनखौ आं बुंखा नाथाय जोंबो 3 लाख थाखा जिहेतु आंनि आदायाबो बिल्टि जानानै थैना थांनाय माबाखांबायमोन बिटिसि सरकार जाखांनायनि उनावसो थैदो थेवब्लाबो जों 3 लाख थाखाखौ दांनो मोनाखै दिनै 4 लाख थाखानि थाखायनो दिनै नांलायबावनाय जादों नोङा आं बेनि सायावसो भिडिअ लाबोदों 3 लाख थाखाखौ जोंबो बाजेट दांनो मोनाखै आंबो दांनो मोनाखै बायदिसिना नंगौना नङा आरो जों रावबो दांनो मोनाखै न'खरानो मोनाखै बाव गोमानाय हाग्रामा सारा हरदोंबाबो गोमाजोबदो बुस्थुफोरा गैया अब्ला दिनैनि दिनाव नाय 4 लाख थाखायाव आरो नांलायलायनाय जाबावदो बर'नि गेजेराव जेसांला सिं माने नांलायलायनो आरोना 4 लाख थाखाखौ माने मानि थाखाय नांलायनाय जादों गोबां कुइसन जागोन बेनि सायाव गोबां कुइसन जागोन आरोना गोबां लासिं जागोन आरोना इमान मोजां बाथ्रा बुंदो हारिनि जों डेभेलपनि थाखाय मावनांगौ दे माव जों मोजां मोनखायो इउनिभार्सिटि कलेज गायसनदों मा गायसनदों गथ'फोरा फरायनो वेल डान गुड डेभेलपनि थाखाय बेफोर खामानि
नाथाय बै साधारन फिसा फिसाखौबो होमबा मानो नांलायनाय जादों 4 लाखफोरावनो आंनि आरो मोनसे कुइसनबाव सोर मावगोन थाइसेबो मोनजायालासिनो बर' हारियाव सोर बर' हारिनि जौगानायनि थाखाय रायजोफोर सोर मावगोन दे दा सोर मावगोन हारिनि थाखाय रायजोनि थाखाय थाइसेबो जायालासिनो मावग्रा सोर ओंखारगोन बैबोथ' बुङो खुगादो नाथाय जोंथ' नुनो मोनाखै दिनैसिम रावबो जायालासिनो मावनाय गारि गिदिर गिदिर लायालासिनो रावबो एसां गारि गिदिराव एसां फैसा खरस थाङो फिसादोनो गिदिंनि थौ इदिथ' नुवाखै जोङो नंना नङा इनि फैसाखौ इयाव बासायनानै उमुगाव हैनि इफोरबायदि सोर सानगोन नुखाजोबो ओरैनो आं बेखौनो बुंनो सानो आरोना नंना नङा नोंसोरनो बुं कमेन्ट बक्सआव नंना नङा बुं दे उमुगाव एसां फैसा गारस्लायस्लाय उमुगाव फैसाखौ उमुगाव लांनो हायिनि इ टाइपनि जागोन 4 लाख टाकानि थाखायनो रायजोफोरनि सिगाङाव ससियेल मिडियायाव गावजों गाव ओरैबायदि लासिंसिं बेनि सिगां गोदोरसिन लासिंसिं गैया थारमाने एनडिएफबिखौ जानला मोनला बुंदो एनडिएफबिया सोर स्रि थानो दिनैनि दिनाव रावबो स्रि थाया आं बुंखाबाय रावबो फावसायनानै थानाय दिन नंला दिनैनि दिनाव आरो फैनो गोनां दिनाव मा जाबावगोन ना होनखादां रावबो फंसेबो दिनैनि दिनाव बुंजानानै बा थागोन बेखौ मालाबाबो सानना रावबो गिया ओंखायनो दिनैनि दिनाव सानै हयै बुंनांगोन आरो बाथ्राफोरखौ अब्ला जेरै बिटिसि सरकाराव हाग्रामा साराबो जानला मानला बाथ्रा बुंना लानानै गोबां रायजोदो रायजाबाय आं होनदोंमोन ना सानसेखालि बड'लेण्ड मानो मोना हाग्रामा सारा आं बुजायदोंमोन ना स' होननो हाया बे सिट जानायनि उनाव होनदोंमोन ना बिथाङाबो बेफोरबायदि बुंनो हायिनि थाखाय रायजोदो गाज्रि मोनजाबाय होमबा दिनैनि दिनावबो नोंथांमोना बेफोरबायदि जानला मानला बाथ्रा बुङै लाना रायजोदो आरो गाज्रि मोनजाबावगोन ना नोंथांमोनखौबो इउज खालामखो नै कुइसना आंनिया बेसो लास्ट कुइसन दिनैनि बर' हारिनि जोंनि बर'नि गिदिर गिदिरफोरखौबो सोरबाया उनथिं कुइसन माबा गाज्रि मोनजानाय बाथ्रा बुंनो होलायबाय नामा जोंनाव कुइसन जायो मानो होनबा पलिटिक्स राजखान्थि माखौ बुङो गोरोंफोरा 10 बोसोरनि सिगां सानखाना दोनो सिगाङाव इनिफ्राय मानसिफोरखौ बाहायबाय थायो बुंगोन मायबा खामानिखौ माव मायबा नोंखौ ओरै बुंनो होनानै गाज्रि मोनजाहोनानै ब्लड साइड जानो हायो थारमाने बेनो पलिटिक्स जों मिथिखायो मानो बे बाथ्राखौ बुंदों दिनै हाग्रामा सारखौ मानो गाज्रि मोनजाहोदों नंना नङा इदि बुंबाय इखौ रायजोआ गाज्रि मोनजागासिनो नै 3 बोसोरानो जायाखै गाज्रि मोननायखौ जों बांसिन कमेन्टआव नुनो मोनबाय होमबा जों मा जानांगोन मालायजों बाहायजायालासिनो जों खामानि मावनो हानांगोन नंना नङा आंथ' बेखौसो सानदों दिनैबो इउज खालामजाबाय नामा इउज खालामजानानैसो दिनै रायजोफोरानो कमेन्ट बक्सआव थांनानै सोरबा बुंदोंबा मा कमेन्ट फैयो रायजोनिया बारा कमेन्ट फैग्रा जाबाय जाय मोजां लिरग्रामोन मोजां लिरग्राया स्रि जाबाय गोदो मोनसे समाव बिराद मोजां लिरग्रा दङमोन इ मोजां मोनग्राया मानो स्रि जाखो बिसोर मानो लिराखै आं बेखौ सानो ओमफ्राय जाय रायग्राखामोन बेथ' रायखाबायानो थागोन होमबा ओइ रायग्रानि कमेन्टआ बारा जालांबाय बै मोजां मोनग्राया स्रि जालांबाय मानो भुलखौ नुदों नामा इउज खालामजामारदों नामा नै आं बिराद कुइसन जादों आरो इउज खालामजाबोलायबाय नै आरो दा आं लास्ट मोनसे भिडिअ बानायगोन आरो आं बे भिडिअखौ हारसिं बानायनो गोसो गैया आं सासे मानसिखौ लानानै बानायनो गोसो दं आरो कुइसन सोंनो गोनां दं बिथां रन्जन दैमारिखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव बिराद गोदोर मोनसे गुलाय गुजाय नांलाय खमलाय बुथारलायनाय जाबावगोन नामा मोनसे गेम जाबावगोन नामा आं बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन आं सानदों थारमाने बिथांखौ लानानै मोनसे बिराद गोदोर गेम जानो हागौ बर' हारिनि गेजेराव एडभान्स सानदों आं थारमाने अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै आंनि कुइसना बेनोमोन जों आरो इउज खालामजाबोलायबाय नामा नांलायहोलायबाय नामा बर'जों बर' मिनिजाहोबावलायबाय नामा बेखौसो आरोना बेनो मेन टपिकआ अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द